गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव 100 कौटि रांनि गान्जा, ब्राउन सुगार, हेर'इन आफिं आरो गुबुन गुबुन निसा मुवाखौ सावदों। गसाइगावनि संकस दैमा सेराव 100 कौटि रांनिबो गोबां गान्जा सावना सेवहांगार खालामो। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग समाज रामपुर पुलिसनि बेन्दोङाव गोग्लैनाय जारागुरि पिजार संकस दैमा सेराव थानाय टापुआव खाथि खाला मानसिफोरनि न' गैयै लाथिख' जायगायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव 2 बोसोराव हमनो मोननाय गासै फेग्रा मुवाखौ क'क्राझार पुलिसा सावनानै सेवहांगार खालामो। क'क्राझार जिल्ला एसपि पुष्पा राजसिं, गसाइगाव महकुमा बेंगिरि आरायनक सैकिया, एसडिपिअ हिरेन कुमार देखा, गसाइगावनि असि अमरज्योति बायदं आरो गोबां गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव सावनानै सेवहांगार खालामनाय जायो। चिरांनि बेंटल दमगाव स्लुइस गेटआ बायबाय। चिरां जिल्ला बेंटल सालबारि गामियाव थानाय स्लुइस गेटआ अखायै समावनो बायबाय। थांनाय 2012 मायथाइनिफ्राय बे स्लुइस गेटनि सायाव सोनारना आबाद खालामना न'खर खुंबोनाय गैयाबाबो 7था गामि जेरै दमगाव, सालबारि, दांसोमारि, हादानपारा, दद्रागुरि, हुलुमागाव गामिफोरनि रायजो राजाफोरखौ आबाद मावनाय आरो न'खर खुंनो जिंगा लाबोबाय। ओरैहाय एमएलए जयन्त बसुमतारियाबो खौरां मोननाय लोगो लोगो बे थावनियाव नायगिदिंफैना आबादारिफोरजों सावरायो। गावनि बिमा फिसायाव गोग्लैनायलाय आरो सिगांनि सरकार समाव बोरै मावलांखो बिनि सायाव गोख्रै नायबिजिरगोन आरो लुफुंनो बिफाननिसिम खावलायनायाव राहा लागोन। बे स्लुइस गेटखौ लुफिननानै आबादारिफ्रा जाहाथे आबाद मावना न'खर खुंनो हायो होनना बिथाङा खोथा होयो। रेइनब' फाउन्डेसना जगन्नाथ चुटियापारा गामिनि हान्था मेला खाबुनि थाखाय लामा फोसाबना होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 64 नं पानेरि बिधानसभा बियाबनि जगन्नाथ चुटियापारा गामिनि लामानि गाज्रि थासारिखौ नुनानै पुरन्दर सन्यान दैदेननाय रेइनब' फाउन्डेसना जगन्नाथ चुटियापारानिफ्राय सोनाब माजिखुसि गेजेर आरो गोजौ फरायसालिसिम थांनाय 1 किल'मिटार लामाखौ हा खोनायजों लोगोसे सेन्ड ग्रेभेल होनानै हान्था मेलानि थाखाय मोजां खालामनानै होदों। मख'नो गोनांदि बे हा आरो सेन्ड ग्रेभेल होनानै लामाखौ मोजां खालामना होनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि एबा 64 नं पानेरि बिधानसभा बियाबनि एमएलए बिश्री दैमारिया मदद खालामदों होननानै फोरमायथियो पुरन्दर सन्याया। रौथायाव ट्राफिक पुलिसा हेलमेट गानालासे बाइक सलायदों। उदालगुरि जिल्लानि रौथायाव सासे ट्राफिक पुलिसा खर'आव हेलमेट गानालासिनो बाइक सलायनाय नुथायखौ सासे सुबुङा भिडिअ' बानायनानै पुलिसनियाव सोंथि खालामनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गारिया जाब्रबथाय जादों। मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि स्पेर गारिया दिनै फुंनि 9:50 समाव चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजा लामायाव गंसे ट्राकजों जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायजों रावनिबो जखम जायाखै होननानै मिथिमोनदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गोमानाय खौरांगिरिनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। थांनाय 24 जुन खालि सिनाय मोनै माखासे दुथांफोरा कामरुपनि बख'नि खौरांगिरि आब्दुल रब आलमगिरखौ लांखारदोंमोन। नाथाय लांखारनाय 2 साननि उनाव बे खौरांगिरिनि गोथै देहाखौ दिनै बख'नि जाम्बारनि कुलसि दैमानिफ्राय बोखांनो हाबाय। बे गोथै देहाखौ ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा नुनानै बख' पुलिसनो गोख्रैनो खौरां हरदोंमोन। बख' पुलिसा जाथायसालियाव थांनानै गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो दैथायहरो। गुबुन फारसेथिं ओनसोलनि सुबुंफ्रा खौरांगिरिखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों। इजिप्ट हादरा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो अर्डार अफ द नील मान बान्थाखौ गथायदों। इजिप्ट हादरनि हादरगिरि आब्देल फात्ताह एल सिसिआ थांनाय 25 जुन खालि इजिप्ट हादरनि मानगोनांसिन मानबान्था अर्डार अफ द नीलखौ गथायनानै होदों। मख'नो गोनांदि बे मानबान्थाया बुहुमनि गेजेराव 13थि देरसिन मानगोनांसिन मानबान्था आरो गाहाय मन्थ्रिनि बे मानबान्थाखौ मोननो हानाया भारत हादरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। चिरांनि सम्पाबतियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि खौरांगिरि मेल। लकसभा आरो बिधानसभा बियाब दाफुंनायनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों हाग्रामा महिलारिया। गोसो दंब्ला दाबो केबिनेट जथुम्मानि गेजेरजों प्रमद बर'नि सरकारा उदालगुरि लकसभा बियाब दाफुंना होनांगौनि दाबिखौ खालामनो हायो। नाथाय प्रमद बर'आ बेखौ मावाखै। बेनिखायनो प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। उदालगुरियाव खमैबो 300सा सुबुङा कंग्रेसआव हाबदों। उदालगुरियाव कंग्रेसनि बाना। दिनै उदालगुरि जिल्लानि जिल्ला कंग्रेस भवनाव सोद्रोमा थिसननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि 300सा सुबुंफोरखौ जन जानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराजों लोगोसे बुंथिगिरि गर्जन मुसाहारिया बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव दुरान्ड कापखौ फैगौ आगस्ट दानाव खुंनो थांखिजों
दिनै बिटिआरनि गायखंगिरि प्रमद बर'आ नायगिदिंनाय जिल्ला गासै बिनि सायाव मावख'गिरिफोरजों गुवारै सावरायलायदों।